गासै नायगिरि लोगो नोंथांमोनखौ महिलारि वाइड एंगल यूट्यूब चेनेलाव बरायबाय। दा आं दङ BTAD नि उथुमाय क'क्राझार टाउननि साखाथियावनो नांजाबना थानाय नैबे दिप्लाय बिल पिकनिक स्पटसिम फैदों। दिनैनि बे भिडिअ'आव आं नोंथांमोननो बे दिप्लाय बिलनि गासै नुथायफोरखौ फारि फारि दिन्थिगोन। बे दिप्लाय बिला क'क्राझार टाउननिफ्राय 22 किल'मिटारनि गेजेराव दङ। नोंथांमोना नुनाय बे उनथिंजायनि गेटजोंनो आं हाबलांनानै दिप्लाय बिलनि गासै नुथायखौ नोंथांमोननो फारि फारि दिन्थिगोन। दिनै जोङो ज' लोगो नांनानै बेसिम पिकनिक जानो फैदों। बेनिखायनो बे ब्लग्स भिडिअ'आव आं आंनि गोबां लोगोफोरखौ दिन्थिनो नाजागोन। जों ज' जानानै पिकनिक जानो फैदों बे दिप्लाय बिलसिम। नोंथांमोननो बे गेटनि सिंथिंजाय हाबलांनानैनो आं गासै दिप्लाय बिलनि नुथायफोरखौ दिन्थिगोन। थ' बिदिब्ला जोङो बे दिप्लाय बिलनि नैबे गेटजों हाबलांनानै गासै नुथायखौ नोंथांमोननो दिन्थिनोसै। आं दानिया बे दिप्लाय बिलनि नैबे मेन गेटजों हाबलांनानै नोंथांमोननो दिन्थिलांनो लादों। बे दिप्लाय बिलाव मा दङ दिनै बे भिडिअ'आव नोंथांमोना नुनो मोनजोबगोन। खोनानायाव बे दिप्लाय बिलाव जा साखाथियाव मोनसे बिलो दङ, बेवहाय गोबां बिबांनि दै थुबुर जानायनि थाखाय बेखौ बिलोनि महर होदों। लोगोसे बेनि साखाथियावनो जोबोर मुंदांखा हाजो बावखुंग्रि हाजो, बेखौ बै बैसागोनि गिबि सानाव गोबां बिबांनि मानसिफ्रा बे बावखुंग्रि हाजोआव गाखोनो फैयो। बे दिप्लाय बिलनि साखाथियावनो बे बावखुंग्रि हाजोआबो दङ। बिब्दिनो बेवहाय गोबां दै जमा जानानै मिथिंगानि खायसे समायना नुथायफोरखौ बेवहाय नुनो मोनगोन। आं दानिया हाबलांगासिनो दङ बे दिप्लाय बिलनि नैबे लामाजों। मिथिंगाजों बुंफबनाय बेवहाय गोबां दंफां लाइफां दङ। बेनि समायना नुथायफोरखौ आं फारि फारि बे ब्लग्स भिडिअ'नि हेफाजाबजों नोंथांमोननो दिन्थिलांगोन। गोबां बिबांनि पिकनिक जानो फैनाय सुबुंफ्रा बेवहाय थुबुर जादों। जोंबो दिनै सानसेनि हाबाफारि लानानै बे दिप्लाय बिलसिम पिकनिक जानाय फैदों। लोगोसे आं दासान्दि ब्लग्स भिडिअ खालामलांगासिनो दङ। जिखिनिखौ जों बे पिकनिक जानायाव इन्जय खालामगोन बेनि गासै नुथायफोरखौ नोंथांमोननो बे ब्लग्स भिडिअनि हेफाजाबजों फारि फारि दिन्थिलांगोन।
गासै नायगिरि लोगो नोंथांमोन नैबे दिप्लाइ बिलनि साखाथियाव नांजाना थानाय गंसे हटेलाव आं जिरायनानै दङ लोगोसे नोंथांमोननो गासै नुथायखौ आं दिन्थिलांगासिनो दङ बेवहाय गोबां बिबांनि दावबायारि बिथांमोना पिकनिक जानो फैदों गोबां बिबांनि जोंनि बर' हारिनि सुबुंफोरखौ नुनो मोनदों लोगोसे गुबुन हारिनि सुबुंफोरखौ नुनो मोनगासिनो दङ बेवहाय गोबां मिउजिक सिस्टेम दामनायनि थाखाय आं खायसे ब्लग्स भिडिअखौ निजेनि रावजों लानो हानाय जायाखै मानो होनोब्ला बेवहाय गोबां रोखोमनि मेथाइ दामगासिनो दङ कपिराइट स्ट्राइक नांनायनि सुबिदा दङ बेनिखायनो आं गोबां जायगायाव ब्लग्स भिडिअ लानो हायाखै दासिमबो अब्लाबो नोंथांमोननो जेसेबां हायो आं नोंथांमोननो फारि फारि बेनि नुथायफोरखौ दिन्थिलांगासिनो दङ नायगिरि लोगो नोंथांमोन आं दिप्लाइ बिलनि साखाथियाव नांजाबनानै थानाय गासै एरियाफोरखौ नायदिंगासिनो दङ लोगोसे नोंथांमोननो बे ब्लग्स भिडिअनि हेफाजाबजों दिन्थिलांगासिनो दङ बेवहाय गोबां बिबांनि दंफां लाइफां खाथियाव दङ जोबोर समायना सोमखोर मिथिंगाजों बुंफबनाय लोगोसे बेनि जा बारहावा जोबोर गुसु थाजिम बेवहाय खाथियाव दैनि बिलो थानायनि कारनै जोबोर समायना जादों बेवहाय बेरायथिंनो नोंथांमोना बेवहाय फेमिलि लानानै पिकनिक जानो फैनो हागोन बेवहाय जोबोर समायना मिथिंगायारि नुथायखौ नुनो मोनदों लोगोसे खाथियाव दैनि जा बिलो बे जमा जानायखाय बेनि समायना नुथायफ्रा रोखायै नुजादों लोगोसे बेवहाय खाथियावनो नांजाबनानै दङ मुंदांखा बावखुंग्रि हाजोआ बे दिप्लाइ बिलनि साखाथिनिफ्राय मोजाङै बे बावखुंग्रि हाजोखौ नुहुरो बे बावखुंग्रि हाजोआ बैसागो समाव गोबां बिबांनि जोंनि धोरोमारि सुबुंफोरा बर' हारिनि धोरोमारि सुबुंफोरा बे बावखुंग्रि हाजोआव गाखोनाय नेम दङ बेनिखायनो बेनि जा दिप्लाइ बिलनि साखाथियावनो नांजाबनानै दङ मुंदांखा बावखुंग्रि हाजोआ बे दिप्लाइ बिलआ क'क्राझार टाउननिफ्राय गासै 22 किल'मिटारनि गेजेराव जागोन नोंथांमोना बेवहाय सम लानानै बेरायफैनो हागोन दा बेवहाय गोबां बिबांनि पिकनिक जागिरि बिथांमोना थुबुर जाफैदों बेवहाय दिनै आंबो सानसेनि हाबाफारि लानानै पिकनिक जानायनिजों लोगोसे ब्लग्स भिडिअ खालामनायनि थांखिजों बेसिम फैदों